लामासान गारि सेथो जानो हमदों मानो बिदि जाखो जेबो साननानै मोनासै खोनासं बे न'खराव नों थाबैनो जेब्ला बे न'खरखौ गावनिनो सानना लानो नांगोन नाथाय मोनथाय दं होननानै नों गावनि गोसो बायदि खामानिफोरखौ मावनांगौ आरो नायसै नोंथांनि फारनैसो अनगायै आं बबेथिं मा खामानि मावदों नों आंखौ मा जायो बे आंनि गुबै जायो मानिकासो मानिका जादों नोंथांनि फंबाय आंनि फंबायब्ला नों मा जायो उन्दै गुबै बिदिब्ला नों मानिकखौ मा सोमोन्दो लायो एबार माबा सोंनो गोनां बाथ्रा जाबाय गोनां जानायनि थाखायथ' आं सोंदों बे सासे जाम्बा मानसि बेनि मोदोमाव गासैबो रायखौ जाबसिननानै होयोब्ला आंनि गोसोआ दुखु मोनो बुं नोंसोर बेखौ मानो मेगननि आदि नाथाय इन्जिन बायदि खालामो जों माब्ला बेनि ओंखार गाज्रि बाथ्रा बुंनाय नोंथाङा खोन्थानो हागोन नोंथाङा रागा जोंनो मानो आच्छा बेफोर जानोबा गासैबो नंखाय नाथाय सोलिनाय गाननाय गस्लाखौ सेना लाखिनो जादों बे नंखाय बिथाङाबा गस्ला गैया नामा आंनि गस्लाखौ मानो गाननांगौ जाखो गस्ला थाबाय होननानै जानोबा मानिका नोंनि गस्लाखौ गानबाय बेयावनो माबा गोरोन्थि जाबायना गुबुननि गस्लाखौ गुबुना गानोबा दायनिगिरि जाखायो मानिका जाबाय सासे जाम्बा लेखा मानसि बैसारि नोंबो निगुदनि बाथ्रायाव हेफाजाब होदों मानो हेफाजाब होआ निगुदआ जादों आंनि फंबाय मानिका गाना गाज्रि खामानि गस्लाखौ निगुदआ बोरैहाय गानो आंनि फंबाया सासे जाम्बा जानो हागौ थेवबो बेनि गोसो बायदि बे बुहुमाव गोथार मानसि रावबो गैया खोनासं आगोलाव नोंसोरो जा खालामबाय आरो जुदि बे गोरोन्थिखौ खालामबावोबा आं नोंसोर सानैखौ ओरैनो नागारनाय नङा बेखौ नोंसोर सानैखौ गोसोआव लाखि आं जुदि बे न'खौ लाखिनो गोसो गैया अब्ला आं बे न'खौबो ओंखारलांगोन नाथाय खोनासं आं थांनायनि आगोलाव आफानिफ्राय लाबोनाय 1,20,000 रांखौ आंनो दिहुननानै हर रां बिनो नोंहा एसेबां गोहो जाबाय बिदिब्ला 7 बोसोर हाबसा थाफैनाय बे आंनि न'खराव जानाय लोंनाय गासैखौ आंनो होफिन आंनि फंबायना गस्ला बिना नों सोर मा आं सोर बेनि सोमोन्दै सिनायना मोनासै बिदिब्ला खोनासं आं फोरमायना होनि आं जादों नोंनि फिसाय सुरुजेक बसुमतारी दानि जोंनि फंबायखौ हगारनो गोसो दंना गैया बहाय थानो होआब्ला आफानिफ्राय लाबोनाय रांखौ फिनो हरफिनाखै मानो आफानि राजोनाव खामायदों दंखादों मा दंमोन दिनै सम्पति जानायनाव आंनि फंबायखौ नाङा जादों आं सासे रांखौ जाबसिनना होनानै बेखौ बे न'खरनिफ्राय होखारहरनो सानदों मानिनि थाखायनो आं जाबायदि अननाय दं थिग बिदिनो आंहाबो निगुनफोरनि सायाव अननाय दं बोरै आरो जुदि आं हरा नों मा खालामनो अब्ला आंनिसो गसंगोन बेखौनो गोसोआव लाखि जाबाय आंबो बै सानखौनो नेनानै थागोन सोर सिख्ला साबे
Mama जादों आरो खोन्थानानै ला आंनि आदाबायदि मानसिखौ लोगो मोननो थांफानांगोन आं बाजैखौ खोन्थायो आरो आंनि थाखायसो नङाब्ला बेखौ हगारहरनो नाङा नों आदाजों रायलायथ' सरला नों आंखौ सिनायनो हादों जेबो लाजिनो नाङा दायनिगिरिया जादों आं फावथिया जादों आं नों दिनै आंनि सेराव फैदों आं दिनै नोंनो निमाहा बिगोन नोंखौ आं राहा खालामगोन बुं दिनै नोंनो मा राहा नांगौ आं नोंखौ बेहायनो लाखिगोन नाथाय खोनासं आंनि बिसिया नोंखौ बेहाय थानानै माबाफोर गोरा रावा बुंनो हागौ अब्लानिया नों बेनि बाथ्राखौ बेनि गोरा रावजों फिननाय होआलासिनो बे न'खरावनो खांसिमा बायदि सोलिनो नाजानांगोन आरो आं बेखौ बुजायनो नाजागोन